गोजोनथाव खौरां बर' माहारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बर'नि फिसा मनबिर बसुमतारी आरो गोगोमसार गयारी बिथांमोना भारतनि अंडर 19 फुटबल हानजायाव सेफ चेम्पियनशिपआव भारतनि जानानै गेलेनो मोनगोन। नंगौ, बोहैथि बोसोरनि 2 सेप्तेम्बराव जानो गोनां सेफ चेम्पियनशिपनि अंडर 19 जोलुर गेलेनाय बादायलायनाया नेपालनि काठमान्डुआव जागोन आरो बेनि गिबि गेलेनाया भारत आरो बांलादेश हादरनि गेजेराव जागोन। बे गिबि जोलुर गेलेनाय बादायलायनायाव बर'नि फिसा मनबिर बसुमतारी आरो गोगोमसार गयारी बिथांमोना गेलेगोन। मख'जाथावदि भारत हादरा सेफ चेम्पियनशिप जोलुर गेलेनाय बादायलायनायाव दिनैसिम गोबां देरहासार जानो हाबोदों। दिनैनि दिनाव बर' माहारिनि सानै लाइमोनफ्रा खनसेयैनो बे जोलुर गेलेनाय बादायलायनायाव गेलेनो खाबु मोनदों आरो बे गेलेनो खाबु मोननाया बर' माहारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक। नंगौ, जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक। मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो। बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एच एस स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरलायनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 7676135188 8860607313 आरो 880007664009 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो? जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक।